लोगोफोर थांमनेलखौ नुनानै मिथिखानांगौ जानांगौ मानि सायाव रायलायगोन आरो लोगोफोर दिनै रस्टिं भिडिअ जागोन लोगोफोर आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर बोराय मानसि जाबाय नालाय माथो खालामनो जोङो ओरैबायदि फानि भिडिअ लानानै फैदों लोगोफोर इन्टारटेन जागोन दिनै भिडिअआ लोगोफोर जोबजासिम नायलां लोगोफोर दिनै रस्टिं भिडिअ जास्ट इन्टारटेनमेन्टनि थाखायसो बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर रावखौबो दुखु आरो हेंथानि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै अल दा बेस्ट आरो नै बेफोरखौ नुदोंना बेफोरनि बागैनो जों एसे रायलायना लाग्रोनोसै आरो जोबनायाव मोनसे एन्ट्र मारना लाग्रोनोसै खेल खेल बारनी वाओ क्या माल है यार। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है। नंबर हिजरायान मार नाथाय खिन्थु सेंग्राफोरा बेफोरखौ दानाय नहीं बे मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो लोगोफोर चल बोजड़ी के वाओ ज्यादा मत मारो आपको दर्द नहीं करता है क्या ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ये हम यहाँ पे क्या अरे बाप रे घुस जाएगा ज्यादा ऐसा मत निकल लौड़े पहली फुर्सत में निकल। राजा कोई रंडी खा रहा है, ये कोई रंडी खा रहा है। सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके चुत्तर फैला के ऐसे वीडियो बना रहे हो, अरे शर्म करो ना नोंथांमोन नोंसोरनि फिसाजोफ्रा नुवा देनांफोर मा सानगोन नोंसोरखौ। कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? इनके पास ना रहने को घर है, ना रोजगार है, ना पैसा है। बेफोरबायदि बर' समाजाव बेफोरबायदि गुबुंले मानसि थाब्ला मा जागोन समाजा लोगोफोर जेसां हायो एसांनो शेयार खालाम लोगोफोर वाट्सएपआव लोगोफोर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। ना नोंथांमोन नोंसोर बेफोरबायदि मोजाङै मोसाब्रा नोंथांमोन लोगोफोर बेफोरबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। साले का खोपड़ी तोड़ साले का अबे साले कभी मेरा माफ करना गुस्से में इधर उधर निकल जा। गोदान भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो लोगोफोर